राज मेला खुंफुंनो साखाफारा जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जियागुरि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय जाय फंबाय बिनानावमोनहा मेला जानो मोजां मोनो फैलायदो बयबो। गासिबो रेडि थियारि जाजोब्बाय, साजायनायफ्रा गासिबो अलरेडि। दानिया भिडिअखौ नायलांबाय थादो, आं दिन्थिलांनोसै। मुथि थिसनबाय मोनायावहाय, मुथिखौहाय थिसनखानानै दोननोसै। ओमफ्राय मेलाया 29 थारिखनिफ्राय जागोन। लगनाव नायनानै थिसनखाबाय। बर' दख'ना गानहोदों, बर' ट्रेडिसनेल ड्रेस। कृष्णनिखौसो गैया, गामसा गानहोनो नागिरदोंमोननो, दा गानहोनाय जायाखिसै। माने गानहोनो एसे उसुबिदा जादों होनदों, बेनि थाखायनो गानहोनाय जायाखिसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। नायलांबाय थादो। गुसुंबो मोनखायोमोन, बे गुसुंखौ लाबाबो जायोमोन। फुजा मेला जाग्राफ्रा नायग्राफोरनि मा सानना आंनिखौ बियो? मा सानना आंनि?